दिनै जोंनि महिलाफ्रा देरसिन ना बे हारसिं देरसिन बिनि सोरखारनिफ्राय फैनाय थाखाफोरखौ जोङो बे गोरिब गुन्द्राफ्रा मोनजायाब्ला जोंनो होआब्ला होमब्ला बेखौ बोख्लायनांगौ। सेल्फ हेल्प ग्रुप मोनबा दङ। बे ग्रुप मोनबानि गेजेरावबो मोनसेबो जोंहा बेबायदिनो जे अनसुंथाइनि मोनसेबो जोंहा फैयैखाय जोङो गोबां बेबायदिनो आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा इनायनो जोङो दुखु मोनदों। रहेश्वर मुर्दाबाद रहेश्वर मुर्दाबाद जोङो बे अनुदानफोरखौ मोनोब्ला जोंबो न'खर संसार जानायाव हौवाबो मावो फिसायबो मावो जोङो दिनै बिसि फिसा जोङो मावब्लाबो जोङो दिनै उखैजा गांजा जोङो मावनानै बे रेन दासिफोरखौ जोङो सुख'गासिनो दङ। जोंनि लानाय रेनफोरखौ दिनै बे रेनफोरखौ सुख'योब्ला जोंहा दिनै जानायाव लोंनायाव जोंहा गोबां अभाब जायो। जोंहा बे अभाब जानायफ्राव जोंखौ सुफुंनो सोर दं होनबा दिनै गामियाव लिडार थानानैबो जोंखौ लिडारफ्रा जोंखौ नायस'नाब्ला आरो जोंहा दिनै आङो बाव गसंनाया बेनो आङो दिनै बे न'खरनि बे गामिनि आंनो दुखुथियासिन दिनै दुखुथियाफोरखौबो नायस'ना दिनै सासे सानै गावसिनि लोगो लेबाफोरखौबो नायस'ना होमब्ला दिनै गोरिब गुन्द्राफोरखौ नायस'ना दिनै गामिनि मानसिफोरजोंबो लोगो लेबा गैया बियो दिनै मानो बियो जोंखौ बुंनानैबो आरो बुङाखै होननानै आरो मा थगायबावखो बेलाय लाजियाखिसै नामा बेलाय हो लाजिनो मोनाखिसै नामा बेलाय हो जोंखौ थगायनो जोङो मा बुङैया बेखौ हो सासे मानसिया बे सासे मानसिनि थाखाय जोङो बे देरसिन नामा हो दिनै जोंनि महिलाफ्रा देरसिन ना बे हारसिं देरसिन बिनिखायनो जोङो हाजासे जोबजासे जोङो खामानिफोरखौ मावलांनो जों सेस्था खालामगोन जोङो उनफिननाय नङा फोथायनांगौ। मोनबा ग्रुपबो जोङो मोनाखै दासिमावबो बिनिखायनो जोंनो मोनथायखौ मोननांगौ आरो जोङो फैगोन इलेक्सनाव नाथाय जोङो भटखौ होनाय नङा। जों मोनाब्ला जोंनो होनांगौ आरो बे मोननांगौ जोङो बे सोरखारनिफ्राय फैनाय थाखाफोरखौ जोङो बे गोरिब गुन्द्राफ्रा मोनजायाब्ला जोंनो होआब्ला होमब्ला बेखौ बोख्लायनांगौ। बोख्लायाब्ला जोङो सान्थि मोननाय नङा। बिनिखायनो जों इलेक्सनावबो बियो जों बेखौ बोख्लायाब्ला बे रहेश्वर बसुमतारीखौ बोख्लायाब्ला जोङो भटआवबो जों भट होनाय नङा। बेनि बिसय फंनैसो बुंनो गसंबाय दानो जोङो मिथिनो मोन्दों गोबांथार आइजोफ्रानो अरुण'दय स्किमखौ मोननानै दङ नाथाय जोङो दासिमबो मोनाखै। गोबांथार बेबायदिनो जोङो थांनाय समफोराव मावदोंमोनब्लाबो जोङो हरफास्लाबनो मोनैयाव जोङो थालांदों। बिनि थाखायनो दा गोदान जागासिनो दं होननायखाय जोङो गोबां आसायै दङ। गोबांथार जोंबो हारिनि थाखाय मावबोदोंमोन गोबांथार मिटिंफोराव जोङो थाङोमोन 2 बोसोर 3 बोसोरनि फिसाफोरखौ गालां जोङो मिटिंफोराव थांदोंमोन। दिनै जोङो बे थांनायनि परिश्रमखौ जोङो दाबो सोरखारनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोननो हायाखै। गोबांथार जोंनि गामिफ्राव बेबायदिनो इलेक्सननि सिगां मिटिंफोर जाफैदोंमोन। बेयावबो जोङो फिसा उन्दैफोरखौ लानानैब्लाबो मावै दाङै जोङो रायजोफोरखौ जोङो खुसि खालामहरदों। गोबांथार जयेन जाफैनाय मानसिफोरखौ जोङो सङै खावै जाहोहरदों। दिनै जोङो बे समाव गोबांथार मावख्रुबनायफोरजों जोङो हारिजों नांदोंमोनब्लाबो जोङो दासिमबो बे अरुण'दय स्किमफोरखौ मोननो हायाखै। जाहाथे नोंथांमोना सारमोना जोंखौ बे लावख्रिगुरिनि सिङाव थानाय आइजोफोरखौ जेन' नायसनहरो। जेब्ला जोङो ओंखाम संनायफोराव जोङो गोलोमदै गसरलिब्लाबो गोलोमफबनाय देहाफोरखौ लानानैब्लाबो जोङो मावनानै जाहोदोंमोन। बे समाव सासे सानै लिडारफ्रा जोंनि खाथियाव फैयोमोन दे नोंसोरनि मावनायखौनो जों जालांगोन जोंखौ खुसि खालाम बेबायदि बुङोमोन। जेब्लानाखि जोंनि इलेक्सना देरहानानै थाङो अब्ला जोङो नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपआव थानायफोरखौ जोङो नोंसोरखौनो नायसंग्रोथारगोन बेबायदि बाथ्राखौबो जोंनो खोन्थादों बा बुंदों। बेखौ गोसोखांनानै जोङो मोननि हिसाबै जोङो दुखु मोनो। जाहाथे जोंनि थालांनाय जे मोननो गोनां अरुण'दय स्किमफोरखौ जोंबो मोननो हायो। नाथाय जोङो गोबांथार मासनि गेजेरजोंनो मास सफैब्लानो जोंहा कारेन्ट बिल होनांगौ जायो आरो फिसाफ्राबो देरबोबाय। जाहाथे बिसोरनि फरायनायावबो जोङो गांसे खाथाब्लाबो गंसे दफेनब्लाबो जों बायना होनो गोनां जायो। दिनै जोङो बिसोरखौनो जोङो गुरैयै खावलायहरो। जेरैबायदि जोंनि प्राइमारि नेहाथारिया बुंदों अरुण'दय स्किमखौ जोङो
आङो मावनानै होदों होननानै बेबायदि बुंदों। नाथाय 50 जन 60 जन मोननो होननानै बुंदों। नाथाय बेबायदि नङा, एसेल'नो 28 जनसिमल' जागोन मोनग्राफ्रा। बेबायदिनो आरो जोङो दाबो मोननो हायाखै, आसायाव दङ मोननो थाखाय जोंबो बेबायदि फ्रि स्किमफोरखौ। जोङो गोदान एप्लाइ खालामनाय समावबो डकुमेन्टसफोरखौहाय जोङो हांसो जोङो गोजानाव डकुमेन्टसफोरखौ लायनोबो गोनां जादों। फिसाफोरखौ लानानै जोङो थाबायनोबो हाया, गोबां लेन्ड हल्डिंनो सार्टिफाइ लेखानो बायदिसिना नांगौ जानायाव जोङो टट' भारा लानानैब्लाबो थांदों आरो मावनो होफैदों। आरो नांगौ बायदि थाइसे थाइनै चेयारमेननो हरनो नांगौ होनदों थाखा फैसा, जोङो बेखौबो गोसो खुसियैनो हरनाय जादों, खामानिल' जाथोंसै होननानै। आरो थायै थानानै सोरबा सासे ओंखारदों, बेबो थाखा एसे नांगौ होननानै बुंदों, जों बेनोबो होदों गोसो खुसियैनो, अब्लाबो जों दासिमबो मोननो हायाखै। लाख्रिगुरि गामि बेबायदिनो जोङो थांनाय बिस्थिबारहालागै जोङो जे मिडियाखौ हांख्रायनानै जोङो मिडियायाव बुंदोंमोन। नाथाय बे मिडियानि बुंनाय बिसयफोरखौ, मिडियानि गेजेरजों जोंनि बुंनाय बिसयफोरखौ मैया जाय बिथांनि थाखाय जोङो बेबायदिनो जोङो सिखांदोंमोन, बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंफिनदों। बिनिखायनो जोङो दिनै आरोबाव फिन खेबसेबाव जोङो नैबे मिडियायाव जोङो आरोबाव गसंनो फैफिननो जोङो गोनां जाबावबाय। दा जोंनि बेबायदिनो जोंनि नैबे लाख्रिगुरि गामियाव सेल्फ हेल्प ग्रुप मोनबा दङ। बे ग्रुप मोनबानि गेजेरावबो मोनसेबो जोंहा बेबायदिनो जे अनसुंथाइनि मोनसेबो जोंहा फैयैखाय जोङो गोबां बेबायदिनो आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा इनायनो जोङो दुखु मोनदों। आरो बियो बुंदों जे रहिसर बसुमतारिया बुंदों, आङो रायजोनि थाखाय गामिनि थाखाय आङो दाबो मावा, आं उनावबो मावनाय नङा होननानै बुंदों। अब्ला बियो बेबायदि बुङोब्ला रायजोनि थाखाय गामिनि थाखाय जुदि बियो गामियाव गोग्लैसोनानै थानाय बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ बियो सासे लिडार जानानै बियो नायसनाब्ला, बियो खनसायाब्ला, नायसननानै बियो सुबिदा होआब्ला, दिनै जोङो बे दैदेनगिरिखौ जोङो मानो जोङो फसंनो, जोङो मानो दोननो। बिनिखायनो दिनैनि मिडियानि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायदों, जोंनि जे बिटिआर सरकारनि गोजौ लेभेलाव थाग्रा जाय बिथांमोन सारमोन, दिनै आरो गाबोननि गेजेरावनो जोङो बे रहिसर बसुमतारिखौ बे पदनिफ्राय जोङो बोख्लायनांगौ। दिनै जोङो बेखौनो खावलायनाय थाबाय। জমদুৱাৰ সমষ্টি আৰু মৌজাতি BCDC এৰিয়াত আণ্ডাৰত থকা হয়, লাখ্ৰিগুৰি বুলি কয় আমাৰ এইটো। তাৰপিছত ঘটনাটো হৈছে কিবা যোৱা 20 তাৰিখত আমি 19 তাৰিখত কিবাৰ ওচৰত যোৱা হৈছিলে, চেয়াৰমেনৰ ওচৰত। তাত আমি খবৰ পাইছিলোঁ যে কিবা চেল্ফ হেল্পৰ যোগেদি মানে চৰকাৰৰ ফালৰ পৰা অনুদান দিছে ৭৫,০০০ টকা কৰি গ্ৰুপত। সেই উপলক্ষে আমি তেওঁৰ ওচৰত গৈছিলোঁ খবৰটো সঁচা নে মিছা জানিবৰ কাৰণে। কিন্তু কথাটো সঁচা বুলি গম পাইছোঁ। তাৰপিছত আমি খবৰটো সঁচা বুলি গম পোৱা তেতিয়া আমি কৈছোঁ আমিতো পোৱা নাই, কেনেকৈ পোৱা নাই এইটো কথাটোতো আমি নাজানো বুলি কওঁতে মানে তেতিয়া চেয়াৰমেনে ক'লে যে এইটো খবৰটো আমি আপোনালোকৰ প্ৰাইমাৰীৰ যিজন কিবা ছেক্ৰেটাৰী আছে, প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী আছে, সিহঁতে মই জনাই দিছিলোঁ। আমাৰ গাঁৱৰ কিবা মানুহজন হ'ল ৰহেশ্বৰ বসুমতাৰী মানুহজন, তেওঁ ছেক্ৰেটাৰী হয়, তেওঁক জনাইছে বুলি কৈছে। কিন্তু তেওঁক জনাইছে, কিন্তু তেওঁ আমাক জনোৱা নাই, আমি খবৰ পোৱা নাই। তাৰপিছত সেই খবৰৰ কাৰণে আমি পিছদিনাখন তেওঁৰ ঘৰলৈ গৈছিলোঁ সন্ধিয়া সময়ত। তেওঁৰ ঘৰত গৈ পেলাই তেওঁক সোধ পোছ কৰোঁতে তেতিয়া তেওঁ কোৱা মতে, মই অলপমান পিছ পৰিছিলোঁ যোৱাটো, অকণমান যিটো সময়ত মই গৈ পাইছোঁ সেই সময়ত তেওঁ কোৱাটো মই শুনিছোঁ যে এই কামখিনি মই আপোনালোকক জনোৱা নাই আৰু আগতো জনোৱা নাই আৰু ভৱিষ্যতো মই নজনাওঁ, এনেকুৱা কিবা কৈছে তেওঁ। তাৰপিছত কৈছে মই গাঁৱৰ মানুহৰ লগত মোৰ অকণমান দুখ আছে, সেইটোৰ কাৰণে মই জনোৱা নাই আৰু ভৱিষ্যতো মই কেতিয়াও নজনাওঁ, এনেকুৱা বুলি কৈ পেলাই কৈছে তেওঁ। যদি তেওঁ নজনায় তেনেহ'লে তেওঁ সমাজৰ কাৰণে যিটো কাম কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়িছে, তেওঁ কিয় আগবাঢ়িলে নহ'লে? সমাজৰ কাৰোবাৰ সৈতে যদি কিবা অকণমান ভুল হয়, সেইটো ধৰি ৰখা কথা নহয়। আপুনি ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিব ওলাইছে যেতিয়া কৰিব লাগে।
আমাৰ হিচাপত সেয়া গ'ল। তাৰপিছত আকৌ তেওঁ যোৱাকালি তেওঁ আকৌ এনেকৈ ৰিপৰ্টাৰ মাতি পেলাই তেওঁ ক'লে যে আমি তেওঁক ঠগিছোঁ বুলি ক'লে। আমি তেওঁকতো ঠগিবলৈ যোৱা নাই। এজন মানুহে ঠগিব পাৰে, কিন্তু আমি ইমানজন গ্ৰুপত থকা মানুহে তেওঁক ঠগিবলৈ যাম নেকি? আমি খবৰ নোপোৱাকৈ কাৰো ওপৰত আঙুলিয়াব নোৱাৰোঁ নহয়। এইটো কোনো মানুহ তেনেকৈ অধিকাৰ নাই যে নজনাকৈ যিকোনো কথাত মানুহক দায় লগাব নোৱাৰে। আমি তেওঁক দায় দিবলৈ কিবা তেওঁক দুখ দি মানে কিবা ক'লোঁ বুলি কৈছে, তেওঁ আমি মিছা কথা ক'লোঁ বুলি কৈছে, কিন্তু আমি মিছা কথা কোৱা নাই। যিটো সত্য, যিটো আমি শুনিছোঁ তেওঁৰ ওচৰত কৈছিলোঁ, কিন্তু তেওঁ আমাক আমি মিছা কথা কৈছোঁ বুলি তেওঁ যোৱাকালি ৰিপৰ্টাৰবিলাকৰ ওচৰত তেওঁ তেনেকৈ কথা কৈছে।